Oh, first time! Wow, first time! दुब्रिया फिसासो हय खना खनला अबेजों लामा दं गयदा गयदि थ्रोबा थ्रोबल' हाबनांगौ अबेजों बारनला हैनांगौथाय फात्ताखौनो मोना ओरै हाबबा अबेजोंबा थमदेद ओरै हाबबा अबेजोंबा थमदेद ब्रे लामाखा सोरबा फैफेरैफ्रा आन्दायगोनसै खिन्थु मोजाङै दिग लानानै थाबायनो रोङाब्ला ओरैनो बि दुब्रियावहाय माबादि दुब्रियावहाय बे थेलाजोंना बिराद माल बोयो बिसोरो दा बिथिं इसेबां बोआ दाबसेथिं बिराद बोयो बै दाबसेथिं दङ बिराद माल बोयो गरमाव मारै बिदि खालामनानै थानो हायोलै खालामनानै थाबायनो हायो साइड मोननांगौ बिराद थान खम खामाय आंनो मा नांगौ बे बुस्थुआनो गैया नै बाजैमोना बेनोथ' दामाखसै आंनो जेखौ नांगौ बेनो बुस्थुआनो गैया फार्स्ट टाइम नुफेरा मथा मथि बोसोर जाबाय आङो जोनोमनिफ्राय बे बुहुम बिखायाव गाजेननायनिफ्रायनो आङो बे बुस्थुखौ नुवाखैमोन बर' दहाय बिराद गुसेबमोन ना नै दा बिराद अरलांबाय नैबेखौ नै सिम फैबायना दहाय बिराद गुसेबमोन दा बांसिन अरबाय ओरैथिं गैबावला नै दा नैथिंसो दंबावो नै ओइलाय दा बिथिं दङ दा बिथिं साहा ओरैहाय बिथिं गैला ओरैहाय नायदो नै माबायदि दिनैसो नुबाय मथा मथि 32 बा 33 बोसोर जाबायमोन आं दिनैहाय 14 7 2024आवहाय नुबाय लाखि गोनां बेबो दुब्रियावसो फैदोंमोन आं दुब्रि नायनि माबा मोनो दुब्रियावहाय आहा आरो नोंथांमोना खोन्थाहरनो हागोन जे बे साननि गोजौआव जे साननि साखाथियाव जे राउन्ड जादों बे राउन्डआ बे गल जानाया बेखौ मा होनो साननि साखाथियाव जे मोनसे गल राउन्ड जादों बेखौ मा होनो बेखौ सोरबा बुंदों रामधनु आरो सोरबा बुंदों बायदिसिना सोदोबजों बुंदों आरोखि ना बाट दासिमबो एक्जेक्टलि बेखौ मा नाम होनो बेखौ मा होनो मिन्थियाखै जाहाथे नोंथांमोना जाहाथे खोन्थाहरो आरो कमेन्ट सेक्सनावहाय कमेन्ट खालामनो हरनो हायो बाय